मासोलाय गोदाव सोराव थखन थुलायनानैलाय फिसौ आं दखानाव एसे थांना फैनि मा लायनो ब्रा आबौ दखानावलाय थांखुफोर दंबा एसे जाहोलांदो ब्रा आबौ थांखु गैयालै फिसौफोर दासो नै दखानाव बेखायनोथ' थांखु लायनो होननानै ओंखारबोदां दखानावबो दंना गैया रावबो लायना होफैग्रायानो गैयालै फिसौफोर बहा आंनावलाय थांखु थानांगौ आरो नोंसोर सेंग्रा मानसिफ्रासो बोराय मानसिखौ अननांगौ उल्थासो नोंसोर आरो बोराय मानसिनावसो बिबावो जारलासोलै आबौ नोंसोरजोंबो बेस्रा बोराया खस्थ' सोलिनाङो खोमालै रावबो अना खोमा न'खरफ्राव माथो सायासावनो खस्थ' सोलिनाय बायदि नुथारदोंलै रावबो लायना होफैग्रा गैया खोमा बोरायना माबायदिथो न'खरफ्रावलाय आबौ नोंसिनालाय न'खरावलाय माथो बुंनोब्रा बिदिनोसै दङ आं बोराय मानसिखौलाय आरो सोरथो बिसार खालामबाय थानो बे बोराय बैसोआवलाय आरो खस्थ'आ जाखासिगोन माथो बुंबावनो आरो दे आबौ सादा एसे मोनजानायबा थिग जागौमोनलै आबौ दा नोंनावबो गैया जाहैबाय आंबो लाफ्लांनो रोङासै नालाय थिमियानो न'आव थाबो गारबायलै आबौ नङाबालाय मोनजागौमोन नोंबो आंनिफ्रायनो दालाय मा जाबावनोसै दखानाव मोजां नाया लाबोदोलै दा लामायाव लोगो हमफिनना जाबावनोसै मोजांनो मिथिबाय आबौ जारलासोलै नोंबो मोला दा बोराय मानसिनावनो आरो सादा लुबैबावलै नोंबो गैयानो मालाय दखानाव दासो लायनो नागिरदोंनो जानोबो मा बोराय मानसिनावनो थांखु जाबाय लासिंसिं सेंग्रा मानसियानो आंबा गोदो सेंग्रा समाव आबै आबौ बोरायफोरनिफ्राय बिनानै जायामोन आरो नोंसिनालाय मा लाजिलाय जाखोब्रा फिसौ दानि जुगाव गोदोनि खोथादों जालालै आबौ गोदोनिया गोदोनि बेलेगमोन दानि मुगायाव मा सेंग्रा मा बोराय गासिबो एखे जालांजोब्बाय बेखायनो गोदोनि खोथाफोरखौ सानबाय थाबा जाया आबौ दा गोदान मुगायाव गोदान साननांगौ बोरायाबो सेंग्रानिफ्राय जानांगौ सेंग्राफ्राबो बोरायनिफ्राय जानांगौ माथो बेयावलाय मा गेदेर उन्दै बोराय सेंग्रानि खोथा बेयावलाय जेबो खोथा गैया दानि मुगायाव जाय जेरै गोसो जेरैबायदिब्लाबो हायो आच्छा आबौ नों गोदो हाबाखौ माबायदि जानायब्रा दोनखानानै जानाय ना सोंनानै लायनाय ना गोसथोलायनानै लायनाय माब्रै जानायब्रा माब्रैहाय हाबा लानाय आबैखौलाय मा फिसौ फाग्ला सोंखोब्रा नोंबोखौलाय आरो माबायदिथो सानबाय थाखोब्रा नोंसोरलाय मा जात सोंलाबाय थाखो गोदो आं नोंबैखौ दोनखानानैसो हाबा लादोंमोनलै फिसौफोर दोनखानानैसो लादोंमोन गोसथोलायनायालाय न'खरनिया रावबो हरिलाय दोनखानानैसो हाबा खालामदों सिरि मन्दिरावसो हाबा लाखुमानाय फिसौ हाब आबौ गोदोनि दिनावबो दोनखारलायनो मोनोमोनबा माथो गोदोनालाय माथो खाथिबो रायलायनो मोनामोननो स्रेंखौनो थाबायजाबनो मोनामोननो मोखांजों मोखांखौनो नायलायनो हायामोननो माथो आरो नोंलाय बोरैथो दोनखारलायनानै हाबा खालामलायनो मोनखोब्रा आबौ गोदोनिखौ खोनायोमोनथ' आबौ माथो खाथि थानानै रायलायनो मोनामोननो आलासिबो जालायनो हायामोननो माथो गोदोनालाय आरो नोंलाय बोरैथो दोनखारलायनो हाखो आबौ मा फिसौ बे गोसथोबाय नालाय आरो रावबो हरा नालाय दोनखारबायब्रा नोम्बैयाबो आंखौ मोथो गोसथोखायमोन आंखौ नुवाबानो फासि जानो नागिरलायोमोन बबावबा दलंनिफ्राय बबावबा दैयावनो बासोम नागिरलायोमोन बेखायनो सिरि ब्लद खारखुमाना हाबा जाबायब्रा जों माथो आबौ नोंबो खम नुवामोन खोमालै सेंग्रायाव माथो आंनालाय गोसथोनायालाय माथो बोराबनानै रायज्लायाबो माबा दोनखानोबो बुङा आरो जानोसैबो होना हाबा जानोसैबो होनाब्रा माथो गादानसो नागिरलायो रोंनांगौलै फिसौफोर रोङाबा मोना बुद्धि रोङाबा थगायजागोनबो फिसौफोर खायदा बोरायफोरखौ बाहायनो रोंनांगौ होमबासो मोनो नङाबा जानला मोनालै थगायजागोन फिसौफोर
माथो आबौ बोरायाबो खम नङालै रोंथारगौमोनदांलै आबौआनो बोरायालाय मुहुनिफोरसो रोङोमोन नामाब्रा माथो खाथ्राथारलै रायलायनायानो आबौ नोंलाय माथो मुहुनि सुहुनिफोर रोङोमोन नामाब्रा गोदोलाय ना दाबो रोङो नामाब्रा सिख्ला खारस'नायनि मुलि होनोलाय मुलिफोर होनो रोङो नामाब्रा नोंबो दाबो हाब थिग मोनलायलाङाखै माथो बोरायबाबो थिग थारब्रा नोंलाय सेंग्रा समाव खम खाथ्रामोन नोङो सिख्लाफ्रा नोंजों खिथु खिथु खारजाबफाथारोमोन खोनालायनाय आबौ रोङालै बहा मुहुनि रोंबाय बायनो आंलाय फाग्लालाय बुद्धिजोंसो लादो आंबा नोम्बैखौ बुद्धि गैयामोनबा आंबा थगायजासिगौमोनसो खायदा बोरायफोरखौ बाहायनायखायसो आंबा दोनखानानै हाबा खालामनो मोनदों हाब आबौ माबायदि खायदा बोराय बाहायनांगौब्रा गोसोलायनायालाय एसे फोरोंना होदोब्रा आंखौबो आबौ एसे खायदा बोरायफोरखौ माबायदि बाहायो खोन्थाना होदोब्रा आंबो माथो आंनालाय गाजानायल' गोसोबाबो गाजानायल' जाबाय थायो रावखौबो मोना माथो मोननो नागिरा बुद्धिफोरखौ एसे होदोब्रा आबौ आबौ बहा गोदाव सोरावलाय देनां फोरोंगोनलै दा सम गैला आं थांसै गोबाव जाथारबाय दे आबौ दे माब्लाबा खिन्थु मोजां फोरोंनांगोन दे आबौ दे थांदो दे मालाबा नोंखौ दाउला खासि लाबोनानै नङाबा हांसो मासे लाबोनानै नोंनाव मोजां सोंगोनलै आबौ मोजां फोरोंथारबानो जाबाय माबायदि खायदा बोराय बाहायनांगौ दे थांदो दे जोंबो थांसै गोबाव जाबाय दे जागोन दे फिसौ मालाबा सम मोजां लानानै फोरोंगोन आं दे जाबाय दे आं थांसैलै फिसौफोर गोबाव जाथारबाय माथो गांगौ भाई बोराया माथो देनजारथारमोनलै बियो सेंग्रायाव खम देनजारमोन बियो रोंखायो बे बोराया जोंखौ थगायदों बे साला बोराया र' बेखौ साला हांसो जाहोमानानै गंसे लोंहोनानै मोजां सोंथारमानांगौ बेखौ मुहुनि रोंमारना मायो ना माबायदि खायदा खालामनो रोङो बेखौ गारालै र' गंसे लोंहोथारनानै हांसो जाहोथारनानैबाबो सोंथारोलै बेखौ गारथारालै थिगबो गैयालै बोरायजों रोंबो हागौ बोराया माथो रायलायनायफ्रालाय माथो एसे गोरों बायदिसो रायलायोलै सेंग्रा समावथ' खम सावलुन बावलुनथारमोन बे बोराया दानिसो सावलुन बावलुनथार रायलायनायानो बेखौ र' सानैजों मालाबा मोजां सोंनांगौलै रोङो बियो रोङा होननासो जोंनि सायाव थगायफ्लादों रोंनाय बायदि नुखाथारो साइसखौनो थ' जाबाय थांसै रोङोलै बियो गांगौ भाई थगायदोंसो बे बोराया रोंनाय बायदि नुखाथारो साइसखौ नायनानैनो रोङाखै जाफ्लालायो बोराया बेखौ गाराब्रा जों मोजां सोंथारगोन रोंदोंबा हले मुलिखौ लाखागोन आं दांना होखागोन साला बेखौ मानि गारनो ओंखारग्रा बियो थ'